एडिसि चौमारि सिगां ते उलबो गोबांमा Twipra मोथानि लुकुरकनि नखुक swbaijak पातिमु पातिखा Twipra मोथानि सामुं टांनाय रक थेमब्रां रक बाय बुतक ख्लाइजाकमानि पातिमुरु पातिखा खवाइ chhonkholani loboniya गामिओ थांनाय सालमारि 9 एप्रिल हेमंत देबबर्मानि नक नुखुं किसा थेमब्रां रक बाय थांगै swbaijak पातिमुरु पातिखा चौमारि खप्लाइकमानि याकुलो रामचंद्रकाटनि MDC Mg.Suhel Debbarma तीन नखुक swbaijak तांचिजाक रकनो थांगै नायखा তিনি गोरों जागाव बेरायै तंकिचां बयारनि हालकनारनि बागै Twipra बायते Twipra बुलाय तगलाय इंमानो मुथाकनानि बागै मिडियानि बिसिंतै लुकुरंथानि कयखा बिनि लगिओ थांगै माजाखा Twipra मोथानि आदं नरेन्द्र देबबर्मा ते दीपंकर देबबर्मा आकर्ष एंकाय आं सानमोन सोंनाय जोंनुखा जे चिनि बुबाग्रा जे पिसफुल नायमानि आगि बसाव ब दाबो बसाय दंगो एमनकि आं ननाबो नुखा जे निनि ओ रामचंद्रघाट एरियाव तम CPM खायनाय तम कांग्रेस खायनाय तम IMPT खाय IPFT खायनाय बेबाकनो नों साव जतन Twipra फारि जों थांजांनाय जतन जों उंगय दंना नांनाय पिसफुललि किन्तु अरो जों नुखा दाबनो जे रिजाल्ट कपलायमानि आंल म हायरक गोबांमा सिकिरमुं बा गोबांमा नक सकलायमुं बा बुलायमुं म हायरकनो नों तम सानमसुं जे भाइलेन्स जों तमार पुलन आं चिनि कक्तमा थने बेलेकन हामबायरिबो जों दिनै अरो चिनि लबनिया स्कुल गानाबो चिनि ताखु खामेनि नगो फाइनाय फेका मगतना हेंके जे दिनो इलेक्शन डिक्लेयर नन सकां 9 तारिख बुबाग्रानो जेफ्रु मोहनपुरो अटैक खालायो आ दिनो चिनो नग नि बरक चिनि ताखु खामे जों थानाय जतन बुबाग्राने अटैक खायजामन खनालाय बर जतन वाना जालाय पारा थुबसाखै खालायखा ताम खालायमा खालायना अ जराबो IPF चिनि लिडार फायाखय बिन नग अटैक खालायफैका ताइ हेंगे जों अगेन सिबिनो बिनि न आमसाइनि वो फाइफै IPF तर होम कि दम किरिवो ताइ बरक जे दिन सिमे इलेक्शन रिजल्ट नखा बर केब नगमा थुया राबार बागानो थुवै थुकांगे आइजुने आइतेतै रगो बर नग हापायो आनो साव त फन आं बर मेथाइ दङ ता किरदि जों सालसे कप्लाइं लायनाय जत पाल खायो जों आं बार आपिल खालायो चिनि आम जायो चिनि IPF खानाय दं BJP खानाय दं CPM खानाय दं कांग्रेस खानाय दं Twipra खानाय दं जों जत Twipra सासिन ताखु बखैनो जों हामजालाय जों बसखांगो डेमोक्रेटिकली जों इलेक्शन फाइट खालायनो होनो जों जंबारि अंखालायो याबा कयेकजन लिडार दङ चिनि आम जायो आमसके बर शास्ति रिखा चिनि आम जायनि रामचंद्रगान बरनो थमुं सामुं करिखा सारि कलायखेना मा खाखललाय गारि गुरलायो कुकरि तिलायो आंनि स्वयंबो अनेक बार अटैक खालायजाखा याबा जों तफन आपिल खालाय जों पीस खायतावनाय इको तिनि चिनि ताखुनि नगो आं फाइना समय इलेक्शन रिजल्ट कमा प्रॉब्लम तमन बगे आं लाइफाय दिन फाइका दिन नो फाइका बि नगनि नगर जतन ताजिक जाक नगनि माइरं र गेस सिलिन्डर जत बखक जाक तिनि चिनि नफांजगो रिरक तागै रांखारि तनमानि बिन सुकेस बखगै जत रां लां खामिका बं तिनि नखुं क्या बुकरै एबा बंनि थानि जुबासु खालायनन मते एबा बं थानि रां यागनि पैसा कुन करिंगि त खावन बगे बेलेन खा साका आन बगे आं हाइनो हाइ आपिल खालायफिनाय इलेक्शन थानाय फाइनाय याबा चिनि तंकसां हालकले जों तंनाय नांनाय जों हामजालाय नांनाय हायगे जों खोप्लायनाय तमु जदि बुलायमां तलायखै जों बुहुर हामजालायनाय जों बुहुर थांजांलायनाय अबनो जों वान सुना नांनाय तांगे BJP खायने बानि ताखुंनो ब्ले जों तांग बनो देरायनाय बा CPM खायने बानि ताखुंनो कांग्रेस खायने बानि ताखुंनो IPFT खायने बानि ताखुंनो जों जत से हामजाले जों बसकांगो बुबाग्रान थानजानो जों खोप्लाय खालायनाय बगे बुबाग्रानि खरांनो जों तेबो खरां कतर खालायनाय बगे जों जत से थानजागले साममा खालायनाय याबा अमा हाय खायमानि के बेरे चालिया आवन बगे आं हायनो हाय आपिल खालायफिनाय जों जतनो चिनि आमजाइन जत लुकर पीसफुल के जों मातनि नाय जाहाथे जों एरिया डेभलप खायनाय जों पीसफुल नांगो आवन बगे केनेके खा हामिं लायबो फायदि जों जतन खाबाकसा फानबासो याकबासो जों बसकां मागलायनो 참으야 아버양 저또는 거요 Twipra 못한 버러는 못 사고 কোনো সদস্য তুমি আপনি খাইকে বনব জেলরে নাই বনচ বহিষ্কার খাই না দনে রাজা ডিক্লারি খা আন Twipra মথানি দে কেবো আদি খাইতে বনচ দন বহিষ্কার খাই নাই পুলিশ রমে নাই পুলিশ নং সাজা তাই IPF নি খাইতং হাঙ্কাই বনব রমেরি নাই বড় IPF বদলব বড় আপনি রমত বড় মজা নাই আন দল বিন দল কোন তাবো খানাং নাই পখনাং কোন দরকার করি